गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बिटिआर सरकारनि मोनसे थांखि ब्रैथि एशियान कक' चेम्पियनशिप 2023आव भारतनि हौवासा आरो हिन्जावसा हानजाया देरहानो हायो। भारतनि जानानै गेलेनाय तामुलपुरनि थागिबि रन्जना सरनियानो बिटिआर सरकारा 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों। बेरेखा दोलो एबा बिपिएफ दोलोनि सायाव इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि बिथांनि बिबुंथि। इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ गिनानैसो बिपिएफ दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागासिनो। बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव मावनो हायै खामानिखौ इउपिपिएल सरकारा 2 बोसोरावनो मावदों। बिपिएफ दोलोआ हानजा सुरनाय हाबाफारि लानानै बिटिआरआव इउपिपिएल सरकारखौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया। गावसोरनि दोलोनि मानसिफोरखौ हमथाना लाखिनो थाखायसो बेबायदि हानजा सुरनाय हाबाफारि लादों होननानै समनाथ नार्जारि बिथाङा बुङो। बे समाव सांग्रांथि जानाया जोबोद गोनां। रायजोनिफ्राय उन्दै गिदिर, हिन्जावसा आरो आइजो सुबुंफोरखौ खामानि होनायनि मुङाव गुबुन रायजोआव बारहोनो नाजागासिनो। दिनै गुबुन रायजो तामिलनाडुआव लांनो नाजानाय सा 32 खामानि मावग्राफोरखौ तामुलपुरनि लामायाव हमथानो हायो। बेजों लोगोसेनो बिसोरखौ लांग्रा मेनेजारखौ हमनाय जादों। गंसे बासजों बिसोर खामानि मावग्राफोरखौ तामुलपुर फारसे लांबाय थादोंमोन। गुबुन रायजोआव बिसोर सा 32 सुबुंफोरखौ मोजां बाथ्राजों खामानि होगोन होननानै लानानै थांनो नाजादोंमोन। नाथाय बिसोरखौ मुसलपुर पुलिसआ हमनाय जायो। बाबुल नरह मुंनि धेमाजि जिल्लानि सासे सुबुंखौ लानानै तामिलनाडुनिफ्राय फैदोंमोन। बेनि उनाव सा 32 आइजोफोरखौ एबा हिन्जावसाफोरखौ गुबुन रायजोआव लानानै थांनो नाजानाय समावनो पुलिसआ हमथानो हायो। पुलिसआ संदाननायनि गेजेरजों मिथिनो हादों दि बिसोर सुबुंफोरखौ तामिलनाडुनि कम्पानिफोराव खामानि होगोन होननानै मोजां बाथ्राजों बुरखायनानै लांनो थांखि लादोंमोन। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार फोसावनाय। नोंथांनि आधार कार्डआ गोबाव बोसोर आरो गोरोन्थि जानानै दङब्ला 15 मार्चनिफ्राय 14 जुननि गेजेराव नोंथांमोना नोंथांनि गोरोन्थि जानाय आधार कार्डखौ बेसेन नाङाजासे फोसाबनानै लानो हागोन। 3 दाननि गेजेराव बेसेन नाङाजासे आधार कार्डखौ गेबें खालामना लानो हागोन। मुं, थं, टाइटेल बायदिफोरखौ अनलाइननि गेजेरजों फोसाबनो हागोन। 10 बोसोरनि गोजाम आधार गोनांफोराबो बेसेन नाङाजासे रि-भेरिफाइ खालामना लानो हागोन। न'आव थानानैनो अनलाइननि गेजेरजों बे सुबिदाखौ लानो हागोन। जायखिजाया खामानियाव आधार कार्डनि गोनांथि दं, बेनिखायनो आधार कार्डनि सैथो एबा गेबें जानाया जोबोद गोनां। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राकेश पालखौ जामिन होबाय। एपिएससिनि बारग' गाहाय मासिगिरि राकेश पालआ गेना खान्थिजों लोब्बा थानायनि दायाव गासै 6 बोसोर 4 दान जोबथेसालियाव थानांनायनि उनाव दिनै उदां अख्राङाव ओंखारनो मोनबाय। हिन्दी सावथुन मुलुगनि सासे मिथिसार जानाय बिथोनगिरि प्रदीप सरकारा दिनै रुंसारि जाबाय। प्रदीप सरकारनि बिथोन होनायाव पारिणीता मार्दानी आरो गोबां सावथुनफोरा आबुङै महर मोनखांबाय। फोरोंगिरि गैयै बर' बिजोंनि फरायसालिफोराव एबसुआ सा 1000 फोरोंगिरि थिसननो थांखि लादों। 1000 फोरोंगिरिफोरखौ आसामनि गुबुन बर' बिजोंनि फोरोंगिरि गैयै फरायसालिफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा थिसनथाइ होगोन होननानै मिथिनो मोन्दों। जायफोर बर' बिजोंनि फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरि दं, बैफोर फरायसालिफोराव गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बैफोर फोरोंगिरिखौ थिसननाय जागोन। बे समाव मोनसे सोंथि सिखाङोदि 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा 6.3 दफा बायदियै फोरोंगिरि थिसननाय आरो फरायसालि सोरखारि खालामनाय दफा बायदियै दंमोन, नाथाय सोरखारा बे बिथिङाव बेसेबां नोजोर होदों बेनि सायाव गिदिर सोंथि जानानै फैदों। जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि सोलोंथाइखौ दावगाहोनो थाखाय फोरोंगिरि थिसननाय थांखिखौ लानो गोनां जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।